जोंहा दिनै जोंनि बे मायंपारा गामियाव नैथि गोथार मंगलबारा एबा फालिनाया दिनै जोंनि गामियाव 36थि जाफैबाय फैयै फैयै दिनै बे 36थि गोथार मंगलबार जोंनि बाथौ थानसालियाव बाथौ सिबिनायाव जोंहा जोंनि रायजोनि गोबां रायजो राजाफ्रानो हेफाजाब होफैदों आरो जों मोजाङैनो बावदों थिदों लोगोसे बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि बाथौखौ सोमोन्दो लानानै जिथुनाखि जोंहा फिरफिला दं बे फिरफिलखौबो जों बिरहोखांबाय दा जों आवरायनोसै जोंनि बाथौ थानसालियाव बेजों लोगोसे जोंहा नैबे बाथौ थानसालिखौ लानानै बा आइ आफामोनखौ गाबज्रिनो थाखाय हांख्रायनो थाखाय जोङो आरज मेथाइ दंखायो गामिनिनो बेजों जोङो हांख्रायनो होननानै सानना लानाय जादों बे नंगौ जोंहा माने बोसोरफ्रोमबो माइनाव बरायनाय आयदा दं जोङो गोसो गोथारै जोंहा जोंनि गामियाव जिहेतु लंकेश्वर बसुमतारी न'निफ्राय माइनाव बरायनाय दिनै बिथांनि न'खराव जोबथि सान दिनै बिथांनाव बोसोरथाम जाबाय माइनाव बरायना लाबोनाया दा जोब्बाय दा गोसो गोथारै बरायना लाबोनाय बे जोंनि बाथौ थानसालियाव जों जिरायबाय बेखौ जोङो गाबोन सोरांब्लानो बयबो न'खराव एफा एफा राननानै हरनाय जागोन बे माइनावखौ गामि दं जोङो बेखौ एबारनि बोसोराव जोंनि गामि दरसेजोंनो खुंनाय जादों आरो जों गामि दरसेजोंनो गाजा गोमजायै खुंनाया जोंहा हुदा दंखायो रायजोनो मेसेजआ बेनो जोंनिया थारमाने जों गासै जोंनि गामिल' नङा गासै अल वर्ल्ड पृथिबिखौनो जोङो गोजोन थासारि थानायखौ जों हांख्रायगोन मानसि माहारिया जेन मोजाङै मोजां थांनानै खौसेथियै गावनि साननाय साननायखौ मावफुंनो हायो थिग बेबायदि आरो लोगोसे जोंहा बे बाथौ साना माने सरकारजोंबो गनायजाबाय गोथार नैथि मंगलबार बाथौ सान महरै केलेन्डाराव जोंहा बे लिरजानाय दं बिदि महरै जोङो दिनैनि बे मेसेजखौ आं बेखौनो बुंनो नागिरो गासै पृथिबियावनो गासै बुहुमावनो जोंनि बे बाथौ सिबिनाया गोसारलांथों बयबो बाथौनि गेजेरजों खौसेथियाव थाथों गावनि साननाय जाफुंथों आफा इसोरजों बयबो अनजाथों